गिबियावनो बयखौबो दिनैनि गोदान मोनसे भिडिअ फिन खेब बरायनानै लानाय जाबाय। दिनै आं नोंथांमोननि सिगाङावहाय मोनसे जोंनि बर' हारिनि गेजेराव मोनसे जोबोद लाजिनांथाव आरो दुखुनांथाव थासारि जानायनि सायावहाय बे भिडिअखौ नोंथांमोननि सिगाङाव लानानै फैदों। नोंथांमोना आं नैबे स्क्रिनाव होनाय फट'खौ नुखाबाय जानांगौ। ससियेल मिडियायावहाय गोबां गोसारनायखौ नुनो मोनदों। जोंनि नर्थ इस्टनि निउस चेनेल आरो नेसनेल निउस टिभिफोरावबो बेखौ गोसारनायखौ नुनो मोनदों। दिनै आं नोंथांमोननि सिगाङावहाय बेनि सोमोन्दैनो फंनैसो बाथ्रा बुंनो थाखाय बे भिडिअखौ लानानै फैनाय जादों। बेनिखायनो नोंथांमोना भिडिअखौ स्किप खालामालासिनो जोबजासिम नायलां। भिडिअखौ जागायजेननायनि सिगां नोंथांमोननिसिम गुरै खावलायनाय, नोंथांमोना दासिमबो आंनि चेनेलखौ साबस्क्राइब खालामनानै लायाखैबा अननानै साबस्क्राइब खालामनानै लादो। नोंथांमोना आंनि चेनेलाव बेबायदिनो गोदान गोदान आपडेटफोरखौ मोननो हागोन। थौदो बिदिब्ला दिनैनि भिडिअखौ जागायदिनि। दा नोंथांमोना आं नैबे स्क्रिनाव फट' होनायखौ ससियेल मिडिया आरो फेसबुकआवहाय गोबां गोसारनायखौ नुनो मोनो जानांगौ। नैबे पिक्साराव थानाय दाउआनो जादों बेंगल फ्लरिकान। बेखौ बर'आव जोङो दाउ थ्रिलिं होननानैबो मिथिनाय जायो। दा बे फट'खौ सासे बर' मानसिया फेसबुकआव होनानै गोबां जेंनायाव गोग्लैनायखौ नुनो मोनदों। जों मिथिखागौ जिखुनु जाया हाग्रानि जिब जुनार दाउ बायदिसिनाफोरखौ बुथारना जायोबा बियो मोनसे आयेननि बेरेखा खामानि मावनाय जायो। दा जोंनि माखासे बर' मानसिफोरा गावनो गाव गोबां जेंनाखौ बोजबना लानायखौ नुनो मोनगासिनो दङ। दा नैबे जाथायखौनो एगजाम्पोल हिसाबै लानो हायो। दा बे बेंगल फ्लरिकान दाउखौ बुथारना जानानै ससियेल मिडियानि गेजेराव शेयार खालामनानै गावनि जेंनाखौ गावनो बोजबना लानाय बायदिखौ नुनो मोनदों। आं नोंथांमोननि सिगाङाव फोरमायनानै होनि बे बेंगल फ्लरिकान दाउआ बुहुमनि गेजेरावनो गोबां खमसै। दा बेखौ जोंनि हाग्रा बिफाना गोबां रैखाथि होबोगासिनो दङ। बे बेंगल फ्लरिकान दाउआ वर्ल्ड वाइड 1000निबो खमसै होननानै मिथिनो मोननाय जादों। आरो बेयो जोंनि भारतआवहाय 350निफ्राय लानानै 400सिम दङ होननानै मिथिनो मोननाय जादों। बेनि गेजेरावनो जोंनि आसाम बिटिसि एबा बिटिआरआवबो माफा मानै नुनो मोननाय जायो। दा बेनि गेजेरावनो जोंनि बर' मानसिया बेखौ बुथारनानै जानानै आरो बेखौ ससियेल मिडियायाव शेयार खालामनानै होबावदों। ससियेल मिडिया एबा फेसबुकआव शेयार खालामनाया गोबाङैनो गोसारगासिनो दङ। दा बेखौ लानानै गोबाङानो सोंखारिदों। दा बे जाथाया सोमजिदों चिरां जिल्लानि सिङाव थानाय खुंग्रिं फरेस्ट भिलेजाव। बे बेंगल फ्लरिकान एबा दाउ थ्रिलिंखौ बुथारना जानायखौ लानानै हाग्रा बिफाना जाय मानसिनि महरा ससियेल मिडियायाव गोसारगासिनो दङ बैसोरखौ खाबाय होननानैबो मिथिनो मोननाय जादों। दा बेयो जोबोद दुखुनांथाव जोंनि बर' हारिनि थाखाय आरो बियो मोनसे लाजिनांथावबो। दा जोंनि बर' मानसिफोरखौ नुयो ससियेल मिडियायाव स्पेसियेलि फेसबुकआवहाय जिखुनु जाया जानला मोनला फट'फोरखौनो शेयार खालामलाबायो। बिनि उनावहाय जेंनाखौ गावबा गावनो बोजबना लानायखौ नुनो मोननाय जायो। जों मिथिखागौ हाग्रानि जिखुनु जाया जिब जुनारफोरखौनो बुथारनानै जायोब्ला बियो आयेननि बेरेखा जायो। बेखौ मिथिखानानैबो जोंनि बर' मानसिफोरा, जों गुबुन हारिखौ बुंनो थाङा, जोंनि बर' मानसिफोरा बुथारना जासे जानानै आरो बेखौ ससियेल मिडियायाव शेयार खालामो। दा बेवहायनो जेंनाया सोमजियो। दा बेखौ मिथिखानानैबो नैबे बेंगल फ्लरिकान दाउखौ बुथारना जाबाय नालाय जोब्बाय। दा बेखौ जोङो ससियेल मिडियायाव शेयार खालामनांगौ बे खोथा नङा। दा नै बे दाउखौनो बुथारनानै जाबाय। दा बेखौ ससियेल मिडियायाव शेयार खालामबाय। दा नै हाग्रा बिफानजों बिसोरो खाजाबाय। दा बियो जोबोद दुखुनांथाव आरो लाजिनांथाव। दा आं जोबथारनायाव नैबे बाथ्राखौल' बुंनो सानदों, जोंनि बर' मानसिफोरा ससियेल मिडियायाव जिखुनु जाया फट' बायदिसिना भिडिअ शेयार खालामनायाव एसे सांग्रां जायोबा जोबोद मोजां जागोन। जों माब्लानि समाव मा जायो जों बेखौ जेबो मिथिया। ससियेल मिडिया एबा फेसबुक एकाउन्ट बा फेसबुक प्रफाइलफोराव जानला मोनला गाज्रि फट' शेयार खालामलाबायोबा भाइरेल जानाय नङा, मा जानाय नङा बेफोरबायदिखौ साननाङा। माब्लानि समाव मा जायो बेखौ जों जेबो मिथिनानै मोना। बे दाउ बुथारनानै जानाय जाथायाबो बेबायदिनो जादों। जासे जानानै ससियेल मिडियायाव शेयार खालामनानै लाबाय। दायो नै जेंनाखौ गावबा गावनो बोजबनानै लानाय बायदि जाबाय। दा बेनिखायनो आं बेखौनो बुंनो सानदों, ससियेल मिडिया एबा फेसबुकफोराव जिखुनु जाया जानला मोनला जिब जुनारखौ बुथारनानै शेयार खालामनायनिफ्राय सांग्रां जानाया जोबोद गोनां। दिनैनि भिडिअआ एसेनोसै। लोगो मोनफिनगोन गुबुन मोनसे भिडिअआवहाय। गोजोन्थों।